बेहाथ' सिगां बिफा गैयामोन मारियामनि गोरबोआव गोथार जिउमाया गोरबोबोथि खालामनाय बाथ्राखौ आगोलावबो जाफेराखै उनावबो जानाय नङा बे खामानिया आरो बेनिखायनो बेखौ संसारनि मानसिया गोरलैयै नाजावनो हाया बेखौ मिनिथाव होनना बुङो बिसोरो बेथ' सल'बाथासो होननानै बुंनो नागिरो बे मोनसे आरो बेनि उनावहा नैथि बाथ्राया जाहैबाय जिसुआ थैखांनायलायनो सिखांफिनबायनो बे बाथ्राखौबो गोरलैयै नाजावनो हाया जिसुनि गुबुन खामानिफोरखौ बिथांमोना गाहाम मोनो खिन्थु बे मोननै खामानिखौ संसारनि मानसिफ्रा गोरलैयै नाजावनो हाया जों दिनै बेखौनो एसे जोङो क्लेरिफाइ खालामगोन आङो गोबां बिदि रोंगौथि गोनांबो नङा अब्लाबो गोथार शास्त्रआ जोंखौ मा फोरोङो जों बेखौसो जों नायगोन जेब्ला आं गुवाहाटीआव दङमोन सासे साइन्सआव फरायनाय गोरों स्टुडेन्ट डिमासा स्टुडेन्ट बियो आंजों रायज्लायदोंमोन
মই মাজে সময়ও মানে অকণমান ক'ব কাৰণে চেষ্টা কৰিম কিন্তু মোৰ স্পষ্ট নহ'ব কিন্তু মই এইটো গেৰাণ্টি দিম আপোনালোকে বুজি পাব आं जेब्ला गुवाहाटीयावहा दङमोन बे समाव सासे साइन्सनि स्टुडेन्ट 1991 92 99 लानो हानाय स्टुडेन्ट आं लोगो मोनदोंमोन डिमासा स्टुडेन्ट बेहा बिफा गैयामोन बिमा दङमोन आरो बिराद मोजां स्टुडेन्ट बियो बुङोमोन आं इसोरखौ फोथाया साइन्सनि स्टुडेन्ट नालाय आं जेब्ला इसोरखौ दांनायनो मोनगोन मेगनजों नुगोन अब्लानासो आं इसोरखौ फोथायगोन आं इसोरखौ फोथाया जिसुआ गैया जिसुआलाय माबायदि जोनोम जानो हागौ बेबायदि बिमा बिफा गैयालाबानो माबायदि आत्मायानो गोहो बुद्धि खालामनो हागौ आं बेखौबो फोथाया जिसुआ माबायदि थैना सिखारफिनखो आं बेखौबो फोथाया मानोना थैनाय मानसिया रावबो सिखारफिनाखै साइन्सआ बेखौ बुङा होनना बे बुङोमोन गोबां सेस्था खालाम
इसोरनि अननायजों जोङो लोगो मोनज्लायबाय थागोन उन समफ्रावबो आरो उदालगुरियाव फैयोब्ला लोगो मोनगोन आरो बेनोसै खनसेल' नुनायावहा गासैखौबो गोसोआव थाजोबा जानो हागौ नोंथांमोनखौ बोरैबा लोगो मोनोबा नोंथांमोना सिगांग्रो सिनायथि लागोन दाथ' मैया मोनावथ' खर'बो नुवाखैमोन दिनैखौ नुखाबाय दा सिनायगोन दा खिन्थु जोंहा फंबायाबो एखे दै ओरैबायसा एखे माने गामिनि मानसिफोरा आन्दायखायो गासैबो जोंहानिया नैबे ससे गैखाया आजौ आजौनिफ्राय गैखाया देन्जारखा ओमफ्राय माबायाव थांदों बेबो खैला मैलायावहा बर'नि आलासिफोर बिथाङा एसिस्टेन्ट मास्टर केरेलायावहा MTS फरायना फैबाय PhD खालामनो थाखाय कमप्लिट खालामबाय थादों मोनसे खोथा मिनिनो दा हामा जाबाय थादों मावा जोंहा बोरैथो साख्रि ओंखारो लाबोगोन होननायालाय होननानै र' बुंबाय आङो ओमफ्राय बावैसो सिन्था खालामनो जाबावाखै एसे नोंथांमोना सोरबा खोनानोबो हागौ सोरनिबा थाखानायखौनो एसे सोंफ्लांनाय जादों माने आंहा काल्ला जाबाय दा हिनजाव सेंग्रा होननानैसो आंखौ ओमफ्राय लोगोफोरनो बुंथिना होजोब्बाय लोगो